बे मेन लामामोन बियो नायदो नै बिथांमोना दा नायदो नै बिसिनि थाग्रा न' दा जुदि बेखौ होफैथाराला जों बे लामाखौ बोरैबाला जावखुनायसै नै दै गोजाबोहाय ओमफ्राय नैबो संगासिनो दङ नै खुलुमबाय लोगोफोर आरोबाव दिनैहाय नैबे फुंनि मुगायावनो आङो ओंखारबावबाय मालिभिटा एरिया जोंनि चिरां डिस्ट्रिक्टनि जिनाखि बाना जानाय मैया आं होदोंमोन आपडेट भिडिअ दिनैहाय आरोबाव गाज्रि थासारिनो बिथांमोननिया दासो आंखौ फन खालामनानै लिंहरदों आं दा बे जायगायाव थांगासिनो दं आरोबाव बिसिनि थासारि नोंथांमोना नायनो हागोन आरो दिनैहाय आङो नोंथांमोननो एसेब्लाबो दिन्थिगोन माने बे साहा बे भुटान खर'आवहाय बबेनिफ्राय दै ओंखारबोदों बियो मानि थाखाय फैदों माब्रै फैदों बेखौ आं नोंथांमोननो एसे दिन्थिगोन बेनिफ्राय दानि हालाय हाफाय जानाय थासारिखौ नोंथांमोननो आं एसे दिन्थिग्रोनि आं दा मोनफैखाबाय मालिभिटा नैबे चिरां डिस्ट्रिक्टनि मालिभिटा दा सिगाङावनो नायग्रोदो नैबे बिथांमोनना गावसिनि न'निफ्राय बेसेन गोसा बेसादफोरखौ जा हायो बोथ्रोदगासिनो दङ नै नोंथांमोना नुगासिनो दं दा उफाय गेले लोमजोबबाय न'आव दोनजाले मोजां बेसादफोर दा बेफोरखौ साइड खालामगासिनो दं नोंथांमोना नुगासिनो दङ नै बे जास्ट बागमारा बाजारनि एसेल' साहा जानाय घटना बियो नै नायदो मैया रानबायमोन एसे आरो जाफिनबावबाय बा नायदो नोंथांमोना नै नैबे खिनियावहाय नैबे सेस नै न' बे न' जिनाखि जायगाफ्राव न' दङ बेयावनो दै लोमजोबबाय नै दा हाबनि मोनसे न'खर दा नोंथांमोना नायदो नै बे बिसिनि न'आव हाबलांग्रा लामा बे हाबलांग्रा लामानि खिनियावनो नै बेसे गोथौ दै दा अह बेस्राफोर नायदो नै जोंनि मालिभिटा एरिया चिरां डिस्ट्रिक्टनि औ दानि थासारि बेयो बाजारनि एसेल' साहा दक्षिण खयरबारि गोग्लैयो नै बे गामिया नायदो नै नायदो बे न'आ हनै जोबोद दुखुनांथाव थासारि नै नायदो बे बिथांमोननि न'आ नै आदानि मा मोनलाय नामा मा होनो कर्न ब्रह्म आदानि न' बियो नै नायदो हाबाब आयो नै न'खिनियावनो आयो हाबाब नै न' बोहैजोबबाय न'आव दै हाबाब दा बिथांमोना बुस्थुफोरखौथ' हानायखिनि साइड खालामजोबबाय दा बिदिनो जाबावगोन साननानैहाय मैयानो साइड खालामजोबखाबाय बिथांमोना दा नायदो नै बिसिनि थाग्रा न' बिसिनि थाग्रा न'मोन नै दा न'नि अबस्था नायदो नै हाबाब नायदो नै बेखौ ओरैबाव थिखांना दोनथ'बाय नै बे आं न' सिङाव दं नै न' सिङाव नै माबायदि अबस्था नै बेसे माबायदि दै सानफेराखैमोन बेफोरबायदि एसे मोजां गोजौ जायगा दे लांदो दे नै न'खिनियावनो सिथ्लायावनो फैसा गोजावबावदोंसो नैबे बर्थमान नैबे मालिभिटा चिरां डिस्ट्रिक्टनि मालिभिटा एरिया दक्षिण खयरबारि होननाय गामिनि आदा कर्न ब्रह्मनि न'खर बियो दा बाजै दाथ' थासारिया बेबायदि न'आवनो थाजाला मा खावलायनो सानो दे थानोलाय मैया बुंफैदोंमोन बुंनायालाय बयबो स्कुलाव थाहैदो होननानै ओमफ्राय दैया राननाय बायदि मोननायखाय जिनिसफ्राबो थिखोजोबनो हायाखै गोजौआवनो दंजोबो गासिबो ओमफ्राय उसुबिदा मोननानै थाहैयाखै आं उफाय गैया दा थाहैनांसिगोन मोनायाव महाय थाखो उन्दुहैदों मानसिफोरनियावहाय ने आयो बावनो थाबाय ओमफ्राय गथ'आ लोमजाबायना मैया मुलि लायनानै जाहोफैनानै ओमफ्राय दोनहैबाय बे गानग्रा न'आव गाननाय जोमनायखौलाय बोखारनो हाखायाखिसै कम्बल मोजां थांजोबबाय बोखांस्लाबनो हायाखै फैसा महाय दंमोन बिसिना सिङावमोन ओमफ्राय माइया सिजानो फैना माइखौ बाव जाबखांग्रोना दोनबायना जोङो माइ हाननायावनो बोरै थांखो बेखिनियाव बेसे गोथौ नै हाबाब बेनिफ्राय बेफोर दैयाथ' बे सिदा ग्लोब बोहैनाय दै नैबे न'आवसो सौखादों नै नानिया स्कुल हामो माथो क्लास 10 ने नैबे बिनानाव क्लास 10 नै दा महाय थानानै फरायनो मानो जाबाय बेस्रि दाथ' बन्दथ' कचिं जादोंदां कचिं जागासिनो ना
दा बै खाथिनि न'निबो बेसादफोर बोथ्रोदगासिनो दं हनै न'निफ्राय साइड खालामगासिनो दङ हनै बेस्राफोर बेबायदि थासारि जोबोद दुखुनांथाव। दा नैबाव नायदो मालिभिटा बाजार बागमारा बाजारनि एसेल' साहानि दा लामा बियो मेन रड गामिनि मेन रड बियो बेनिफ्राय नायदो ओरैबो दै आरो ओरैबो न'फोर दंखायो आरो ओरैबो न'फोर दंखायो आरो नै दा आङो दावखोबावबाय आंनि गारिखौ लानानै खुनुरुखुम बेनिफ्राय नोंथांमोना बैयाव मोनसे स्कुल नुहुरदों बेयावथ' रिलिफ केम्पबो थादों नै ओमफ्राय बेखिनियावनि दै बोहैनायखौ नायदो नोंथांमोना जि मेन रड लामा बे लामाजों आं थांगासिनो दङ नै नोंथांमोना नुगासिनो दं माबायदि अबस्था ओहो नायदो नै आरोबाव आं खेबसे फैबावबाय नैबे आयं सबिननि न'आवहाय नै दा बेनि थासारि नै बेनि न'आव हाबलांग्रा लामा नै नायदो हाबाब गान्दु जालायफैखादों नै बेयावथ' नै नायदो गान्दु जालायफैखायो नै मैयाहाय बेनि रासिन फैबावदोंमोन बांसिन ओंखाम संग्रा जाग्रा नै मय जाबावनांगौ मय संबावनांगौ जाबाय बे संगासिनो दङ नै उफाय गैया नै दै गोजाबावहाय ओमफ्राय नैबो संगासिनो दङ नै बेबायदि अबस्था लालाय सनापुर बे नायदो नै सेसानि न'आबो लोमहां जालायलांबाय नै सेसानि न'आ लोमहांसै नै लोमहां जाबाय सेसाफोर गिलायलांबाय दां नै हला दै गोजा नै ओरैबो नै बोरमा गग्राबो बोरमाखौ महाय खाबावनाय बोरै लांबावनाय जालायलांबाय नै बोरमा गिदिर दं नै बाहेरानि जेरावबो दै खौनोलाय नायदो नै डाइरेक्ट न'जोंसो फैखायो नै माबा न'जोंसो फैयो नै दैयानो गुमै स्टेननि न'आव आं हाबदों दा नै नायदो नै एसे सेमबाय रानबाय लैबाय बिनि न'आबो बिराद गाज्रि अबस्था जादोंमोन जाहैबाय नैबे ओंखाम संग्रामोन नामा नै ओंखाम संग्रा हाब्रु जाजोब्बाय दे न' सिङाव दा आं जेराव दङ बे जाहैबाय मोनसे LP स्कुल नैबे एरियानिनो मालिभिटा एरियानि नैबे लालाय सनापुरनि मोनसे LP स्कुल दा बेयाव बिथांमोना दा रिलिफ थानो गोनां जाबाय बिथांमोना संनानै जानो लोंनो थानो उसुबिदा जाबाय न'फ्रा दै लोमजोबबाय बेखौ जोङो मिथिखाबाय आं मैयानि भिडिअ'आवबो नोंथांमोननो खिन्थादों दा बे समाव नैबेखिनियावहाय जमा जादों मोनसे स्कुलावहाय नै नायदो नोंथांमोना दा बिथांमोना फोरमायनाय बायदिब्ला 60नि गोजौआवहाय न'खरफोरा बेबायदिनो दा भुगिनो गोनां जादों बेनिखायनो बिथांमोना दा बेवहाय गथ' गथाय लानानै गाव गावनि न'खौ गारनानै नै दा बे स्कुलावहाय थाथ'नो गोनां जादों जायखौ बुंदों रिलिफ केम्प गोबां उसुबिदा गथ' गथाय दङ स्कुल हाबनाय गोरलैफोरनि उसुबिदा दङ दा सोरहाबा मा खहा जाखो सोरहाबा मा गोजावलांजाखो गोबां दङ दा मादै नोंनि माबायदि अबस्था जादों आंनि दा गासिन बायदिसिना बाह्रा मा गोजावलांजोब्बाय अमाफ्राबो थैजोब्बायसैसोमोन खुनुरुखुम अमाखौहाय बासायहैनो हाबाय जोंनि बिहामजोआ ओमफ्राय न'फ्रालाय थाजाखाले जोंसे सोमजोब्बाय दा जों बहाय थाबावनाय जायगा गैले जोङो थानो लामायाबो उसुबिदा जोङो बे लामाजोंनो जोंनि दैयाखौ न'आखौहाय थुखोनानै दोनजोब्बाय बे लामायानो दैया बेनिखायनो जोंनि न'फ्रा जों बायनानैहाय थांला जों महाय थाबावनाय महाय जाबावनाय ओंखाम संनानै जानो जायगायानो गैले जों दा महाय थाबावनाय बेनिखायनो अननानै जोंखौहाय नायहरथोंसै जोंखौहाय नायफैथोंसै दा नैबेयावहाय जेनाखि स्कुल न' बेयाव गथ'फोर दङ नै दा गथ'फोर बेयाव दङ नै नायदो अन्थाव बाथाव गथ'फोर नै दा गाव गावसोरनि न'खौहाय गारनानै दा नैबेफ्राव गेलेफैनो गोनां जाबाय नै थाफैनो गोनां जाबाय बाबु मा क्लास नों क्लास 1 नै नायदो नै अन्थाव बाथाव गथ'फोर नै दा स्कुल न'आवहाय दङ बिसोरो दा बिसोर जेराव दङ बे स्कुल न' दा गाव गावनि न'आव गेलेनांगौमोन नाथाय अबेबा मोनसे न'आवसो गेलेफैनो गोनां जानानै दङ नै नायदो आयंआ माबायदि जादों होनदों
दैयानो खौसे बायदि थांनानै दंखायो सिथ्लायाव ओंखामानो संजालायाखै ओंखामखौ संजासै আপনারতো কেনেকা অবস্থা এতিয়া ঘৰত অৱস্থা মেইন নদী সোমাইছে মনগৈ ডাইৰেক্ট ঘুমাই গৈছে नैबे बिथांमोना बे गामिनिनो गागि जि जायगा एफेक्टेड दै लोमजानाय जायगानि दा नोंथांमोननिफ्राय खावलायनाया माबायदि लुबैदों नोंथांमोना जोंनि लुबैनाया बेनो जाहैबाय जि भुटान हादरनिफ्राय बोहैबोनाय दैया दिनै सनाफुर लालाय गामिखौ गासिबो बरबाद खालामजोबजानाय गामियारि हिसाबैहाय जों सरखारनिफ्राय जि बोहैबाय थानाय दै बेयो अरायसमबो जुदि बेफोरबायदि जुदि बोहैबाय थायोब्ला जोंहा थानो मोनथाया बे जायगायावहाय गैया जासिगोन बेनिखायनो खावलायदों जे जाय दैया भुटान हादरनिफ्राय फैदों बे दैखौ माब्रैब्ला सरकारा बेखौ प्रटेक्ट खालामनो हागोन बेनि राहा लामाखौ सरकारनिसिम खावलायनाय थाबाय जाहाथे सरकारा बेखौ गोख्रोङै बेबस्था लायो बेखौ सरकारनिसिम गुरैयै खावलायहरनाय थाबाय आरो दा नैबेवहाय बिथांमोनहा मोनसे जेंना गोग्लैदों होननानै बिथांमोना फोरमायदों नैबे जिनाखि गोदानै लुखांजानाय मोनसे सिसि ब्लकनि लामा दा बेखिनियाव दै बोहैबाय थानायखौ जोङो नुनो मोन्दों बेनिफ्राय बिथांमोनहा मोनसे जेंना बिथांमोनहा उसुबिदा मोननाया बे दा नोंथांमोननो नैबेवहाय माबायदि उसुबिदा जादों नैबे लामायावहाय बेवहाय मोनसे माने जोङो आं होनदोंमोन माने ओरैहाय गाहायैहाय बै दादगारियावहाय थांगा जेरैबायदि दंग'आवहाय स्ल'पिं गाहाय खालामदों बेबायदिनो जोङो खालामजागोन नामा होननानै आं बुंदोंमोन जायो बिदिबो होनदोंमोन सिगाङावलाय ओमफ्राय उनावहाय गैया माथो जोंजों रायलायाखिसैबो माने जों जबरदस्ति इसोरजों खिबु थाबायनानैहाय जोङो हमफाइप नांगौ होननानै बुंदोंमोन आरो जोंनि बुंनायाव खनसेबो गनायाखसै दा बेयावनो माने बे आलि होथेनाय बायदिसो जानानै माने न'आवहाय थुखैयो आरो दैया माने सानजा सोनाब लामा नालाय बे माने होथेनाय बायदि जायो साख्ला लामाला माने खोलाजों बोहैलाङो नालाय दैया दा बे सानजा सोनाबखाय माने होथेनानै दोननानैहाय होनाय बायदि जादों आरो दा बेनो न'आवहाय थुखैयो नैबे साहानि थानाय जिनोखि गामिफोर एबा न'फोर बेखिनियावहाय माने गोम थाथेनानै थुखोहरनाय बायदि जायो आरो ने बेनो प्रब्लेमा बिथांमोननि मेन प्रब्लेम खावलायनायावहाय मा बुङा बिसोरो माबाफ्रा लामा मावग्राफ्रा बिसोरथ' जों स्टेटमेन्टआव गैया होनो हाया होननानै बुंदों डाइरेक्टनो मानियाखसै बिसोरो होआखसै दिनैसिमावबो गैया नायदो दा नै दैया माबायदि हाजोनिफ्राय फैनानै माबायदि जाबाय बिथांमोना नै माबायदि दै लोमगासिनो दं खावलायहरनो नागिरदों बे दानि बे लामा मावग्राफोरखौ जोङो बुंनो नागिरदों बिसोरो गोख्रैनो जोंनि बेखौहाय सुङा होफैनो हायोला जोंनि थाखाय न'नि थाखाय बिराद सुबिदा जागौमोन दा जुदि बेखौ होफैथाराला जों बे लामाखौ बोरैबाला जावखुनायसै दै लामा खालामनायसै जों हले मानिले होनना माने जोङो सिन्था खालामदों जाहैबाय सिगांनो माने बे लामाया सानजा सोनाब नालाय ओमफ्राय बेवहाय हमफाइप गैयाला बा स्ल'पिं गैयाला माने जुगनि थाखाय जोंनि न'आव थानांगौआ उसुबिदा जागोन होननानै जोङो साननानै माने बुंखादोंमोन आरोखि बे माबायदि उसुबिदा खालामदों मादै बे लामाया दा नैबे दा जोंथ' सिगांनिफ्रायनो जों बार खावलायदोंमोन बे मावग्रा कन्ट्राक्ट लानायफोरखौहाय बियो जाहैबाय ओरै खोलाहानिफ्राय सिमलगुरिनि सासे बिरबल माहाजोन ओमफ्राय जायगायावहायनिनो सासे देरहासार मोननाय रन' चेयारमेन जों बे लामाखौ बानायफैनायावहाय बार जों खावलायबाय थादोंमोन ओरै हमफाइप अखा हादैयानो रिम थाखायो दा नोंसोर लामा होथेयोब्ला रासिन जागोन समनि गेजेराव अखाफ्रा बारा हायोला साहानि दैयाबो भुटाननिफ्राय फैनानैहाय लोमो बेनिखायनो नोंसोर अननानै हमफाइप हो होननानै जों खावलायबाय थादोंमोन ओमफ्राय खिन्थु इसोरो खावलायलाबो इसोरो एखे जोंनि बुंनायखौ जेबो गनायाखसै ओमफ्राय बुंबाय थायोब्लाबो रासो जोङो इसोरो ओमफ्राय आं बे समाव होनदोंमोन जुदि नोंसोरो दा जोंनि बुंनायखौ नोंसोर गनायाखसै उनफ्राव जोंनि बे बारि बागान न' बाङा माबा मोनसे खहा जायोब्ला जोङो इउटुबार लिंहरनानैलाबो जों गाइडजों देफुगोन हाजिरा होनानैलाबो होननानै आं बे समाव बुंदों जोंनि बुंनायफोरखौ इसोरो जेबो एक्सन लाया ओमफ्राय दा नै जेरैनो बुंदों ओरैनो जाबाय इसिबां जोंनि न' बां खहा जाबाय दा बेखौथ' दानि सरखार मावदोंमोन बे खामानिखौ जेन'बा इउपिपिएल सरखारनिफ्राय दा नोंथाङा मा पार्टिनि नोंथाङालाय माने आङो बिर'धि पार्टिबो नङा आङो जा रुलिं सरखार बे रुलिं सरखारजोंनो आङो दङ फार्स्टनिफ्रायनो आङो दङ महयने मा गामि नोंसिना लालाय सनापुरानो ने दालाङानो गैया दालांबो गैया ओमफ्राय हजों न'आवनो दै लोमलाबो थाथ'नांदों मा दं दंग' नामा ओमफ्राय दा महाय थाङो फैदों
रिलिफ थानायसै रिलिफ थानो फैबाय ने दे उफाय गैया माथो खालामबावनाय दे एसे खस्थ' खालामथ'नांसिगोन ए हे ओमफ्राय माबायदि खालामजानो लुबैदों गोजौआव प्रटेक्ट होखाबाय होनायालाय होनबाबो फैदों हनै ओमफ्राय दा जोंनो थाबायनो थाखाय दालां मोनला जायो न' खाथियाव ने न'खरसे दं नोंसोर सिङाव बे दालां बानै 6 न'खरसो न'खर दा आङो फैलायबाय नैबे लालाय सनापुरनि नैबे माखासे खर' साइडनि एरिया साहा साइड बावनि दा बेखिनिनि जिनाखि मेन रड आरोबाव बे साहा थांनाय नैबे बिथांमोननि नैबे लामाया सेन्ट ग्रेभेलमोन सेन्ट ग्रेभेल लामाया दा जानो गोनां जाबाय नै मोनसे दंग' बायदि नैबे दंग'निया अभार जानानै नैबे लामाजों बोहैयै थांबाय बेवनि जिनाखि सेन्ट ग्रेभेल खोनाय बेखौ सुस्र'नानै लांजोब्बाय आरो बेसाफोर आरोबाव दा बेखौ खोफिनो आरो बेसेबां खस्थ' जाबावसिगोनलाय दा थाबायनोहाय बेनिफ्राय दा नैबे दंग' गिदिर बेनि बारनैहाय माखासे न'खरफोर दङ एसे मथा मथि लैनानैसो दङ दा बेखौथ' बारनो हायै अबस्था जायो दाबोथ' बियो मा जेरबासेसो जागोन ने बारासो जाबावो थोरोबबावगोन जायगा ने ओमफ्राय जेनेबा नैबेथ' जोंनि बे दामब्रा बाजारनि साहा डाइरेक्ट लालाय सनापुर फैग्रा इयो लामा ओमफ्राय दा दालांथ' गोदोनिफ्राय मोनखायाखै औवानि खुनुरुखुम थांनानै थायो खिन्थु एरिया जोबोद गिदिर आरोखि ओमफ्राय बे दंग'नि साहादि ओरै ससेयावहाय माने गिर्जा दङ दा बुंनो थाङोब्ला जों ख्रिस्टान हिसाबैहाय माने दा बेबायदि कन्डिसन थायोब्ला गोबां मानसिया गिर्जायाव फैनो मानोबो उसुबिदा ओमफ्राय बेराफारसे जाहैबाय दैयाथ' बे दंग'नि साहा लोमखा जोंनिखौ खिन्थु दा जोंनि बाजाराव फैनानै खरसा लांनोसो बुहुत उसुबिदा आरोखि थांलाय फैलाय लोमजानाय साजानाय बे गुमै स्टेननि बागान बियो गय बागान नै मा जाखो नोङो बागाना नै दा लामानि माबा ओरै दंग'नि बालाया फैजोबनानै गासेन बागानावहाय निस्टेप खालामफैजोब्बाय दा गैले हनै खोबजोब्बाय गोबाङै दंमोन गया दा बाला फबजोब्बाय गासिबो लामा सामा सेस जाजोब्बाय गय बागानसोमोन बे दा दैलामबारि जाबाय नै गय बारि बागाना दैलामबारि बे गयानो जोंनि जायगायावहाय मेन मोनसे इनकामनि सर्स नाथाय जुदि गय बारि बागानानो बेफोरबायदि नस्थ' जायोब्ला बिथांमोननि थांनानै थानायनि राहाया बिराद खस्थ' जागोन जानाय लोंनाय फिसा फोरोंनाय दा नैबे जाहैबाय जोंनि आयं सभेननि बागान जाय गय बागानफोरजोंनो न'खर सुङो मेन सर्स अफ इनकाम जोंनि जायगानि दा नैबे गय बागाना जादों दा दैलामबारि नैबेयावबो आयंनिबो नै नायदो सेस बाला अन्थाइ खोबजोब्बाय नै दा बेबायदिनो मैयानिफ्रायनो बिराद हालाय हाफाय जानानै आरोबाव नैबेयावहाय मोनसेबाव रिलिफ केम्प बिथांमोना मैया बेलासिनिफ्राय थादों बेवहाय दा बेवहाय टटेल दङ 55टा फेमिलिसफोरा नैबे मोनसे सरकारि स्कुल एलपि स्कुलावहाय दा बेवहाय रिलिफ केम्प थानानै दङ बिथांमोना गासैबो एफेक्टेड फेमिलिस 210 सुबुंफोर बेयाव दङ दा नायदो नै बिराद हालाय हाफाय गथ' गथाय गोनां बोराय बुरै लोमजानाय साजानाय गाव गावनि न'खौ एंगारनानै बेयाव थाफैजोबनाय बिसोरबो नै दा नैबेयावहाय नैबे एसे लिड लागासिनो दं नैबे फंबाया नाम कि আছিল আপোনাৰ रवि शर्माया আৰু এনেকাতো এনেকা অৱস্থা হৈছে ইয়াৰ প্ৰব্লেম মেইন প্ৰব্লেমটো কি আৰু সলিউশন কেনেকা কৰিব পাৰিব এইটো जों गासैबो पाब्लिक जेसेबांनाखि दं पाब्लिकनि डिमान्डआ जाबाय बे इन्डियान गभर्नमेन्ट एन्ड भुटान गभर्नमेन्ट रायलायनानै बेखौ पार्मानेन्ट सल्युशन लाबोनो हायो जाहाथे पार्मानेन्ट सल्युशन लाबोनानै बे दैयाखौ हौरैथिंजाय लांनो हायो इदिला जोंनि थाखाय पार्मानेन्टलि सल्युशन जागौमोन आच्छा ओमफ्राय जों गोजोननाय मोनगौमोन दा लोगोफोर नोंथांमोना गोबां खोनाबाय थादों दिस इज ए इन्टारनेशनेल प्रब्लेमसो बियो बे जों पाब्लिकफोर मावनो हानाय मोनसे खामानि नङा बेखौ होबथानांगौआ सरकारा गोख्रोङै दायथ' लानांगोन अब्लासो बियो पार्मानेन्टलि सल्युशन खालामनो हानाय राहाया दङ होननानै जों बिराद माने मोनदांगासिनो दङ बेनिखायनो खावलायनाया सरकारनिसिम थाबाय थादों सरकारा नैबे खामानिखौ थाबैनो आखायाव लानानै जेन नैबे मालिबिटानि भुगिनांनाय सुबुंफोरा जेन रैखा मोनो बेखौ आंनि साइडनिफ्रायबो खावलायनाय थाबावबाय भुटानबाट आयो ए बिराद माने ए हे सिनियर सिटिजन्स दं नै बेवहाय दा नैबे रिलिफ केम्पनि नैबेयाव थानायनि संनाय खावनाय बेयाव संगासिनो दं नै खावगासिनो दं माबायदि खस्थ' मोनथारबाय नामा खस्थ' मोनबाय आयो भुटाननिफ्राय दै फैनानैहाय बिराद खस्थ' मोनबाय जों सेस थाव संजानोबो
जायगा गैले दै हाबजोब्बाय औ आखान दा जोङो बे माथो संनो नागिरदों आलु आलु सयाबिन खाख्लाव अ दे संलायनानै जादो दे माथो खालामबावनाय ने दा ओरैहाय नैबेयाव संदों नै बे संग्रा अदाब ओरैहाय बेन थार ने मा नोङो माबोरै जादों न'आ नङालाय बिदिनो लोमदों लोमजोबखादों बेयावबो गथ' गथाय गोबाङैनो दङ नै गेलेगासिनो दङ के नाम भाई गोपाल दा लोगोफोर बेनिफ्राय आं ओंखारफिनबाय नैबे रिलिफ केम्पनिफ्राय दानिया जोबनायाव लोगोफोर आं नोंथांमोननो दिन्थिनि खर'आव माने भुटान थारावहाय बबेनिफ्राय बायफ्लंनानै बबे प्रटेक्सनखौ बायफ्लंनानै बबेजों बारनानैहाय दैया फैदों बेखौ नोंथांमोना नायलांदो वाला मैयाहाय बारखोनायनि नुदोंमोन दाने वालाखौनो नुले माथो लांखोना माखोरा नै वालाखौनो नुले माथो बेखिनिल' बाक्सावना थांनाय दैयानो नै एफाग्लैयानो मा रोखोम खालामहैदों आरो नैबे गासैनिबो दैया थांजोबनांगौला लालाय मालिबिथा गासैनिबो साफा जाहैजोबगोन माथो बे दैया नै भुटाननिफ्राय बोहैबोनाय दै बेनो ओरै भुटाननिफ्राय फैनाय लामा दैया नै बेयो जुदिबा ओरै नैबे लामाजों थांब्लानो गासैनिबो मालिबिथानो दंस' जागोन